हेल' लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो बयबो मोजां दङ दा एग्जामाथ' जाबाय आसाम पुलिस कनस्टेबलाव दा बिनि फाइनाल रिजाल्टआ माला ओंखारगोन बेनि सायाव गोबां नेगासिनो दङ आरो एभियानो जा इउबियानो जा एबा कनस्टेबलानो जा एपिआरअनो जा एबा साब इन्सपेक्टरानो जा दा मोनसे चान्स होगोन नोंथांमोननो जे रिभिउ खालामनो हानायनि अपसन होगोन बेनो जाबाय नटिस ओंखारखानाय दङ दा बेखौनो मारै नायनांगौ आरो माब्ला होदोंमोन बे नटिसखौ आरो मा प्रसेसआव थांनांगौ आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ दा बेखायनो भिडिअखौ स्किप खालामथ'नाङा नोंथांमोना नायलांबाय था अब्लानो बुजिगोन आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन थ' साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि जबनि आपडेट मोनबाय थानो जेब्लायबो आंनि चेनेलाव बेनो जाबाय बड जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव दा फै जों थांनि बे अपसना बबेयाव दङ आरो मानो होदों आरो मा खालामनांगौनो जों बेखौ फारि फारि नायनोसै दा जों फैबाय एसएलपिआरबिआव फैबाय जों वेबसाइटआव दा बे हम पेजाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना एसे गायाव बोख्लायनानै मोनसे रिजाल्ट मोनसे पर्टेल दङना बेयाव नोंथांमोना क्लिक खालामना हो स' नोंथांमोना बे रिजाल्ट पर्टेलाव थुनाय लोगो लोगो जों बेयाव मोनसे अपसन मोनगोन जों बेयाव थुग्रोबाय दा बेयाव लडिं जायो बेनिफ्राय जोंहा मोनसे गाहायाव नाय मोनसे इनफो दङ के स' बेयाव 20 जानुवारियाव फैनाय मोनसे लेटेस्ट आपडेटमोन बेयाव जोङो क्लिक खालामनांगौ दा जों बेयाव क्लिक खालामबाय बेनिफ्राय मा आपडेट होदों जों बेयाव डाउनलड खालामसै फैदो अफिसियेल नटिफिकेसनखौहाय दा लोगोफोर बे जोङो फैनाय लोगो लोगो नटिफिकेसन्स बेयाव डाउनलड जाबाय आरो बेयाव माखासे दङ गोबां स्टुडेन्टसा एपियार जादोंमोन जेरै पस्टआ गासै टटेल दङ 9171 भेकेन्सिस दंमोन आरो स' नोंथांमोना नैबे गोजौआव नुनो मोन्दों बेयाव दङ गासैखौबो लानानै जेरै एपिआरअ दङ बेनिफ्राय कनस्टेबल एभिइउबि दङ बेनिफ्राय मेसेन्जार दङ आरो बायदिसिना दङमोन आरो दा बेयाव जोंहा माखासे नाम्बार दङ पइन्ट दङ जों बेखौ नायनांगौनो बेनो जाबाय नाम्बार 6आवबो मोजां मोनसे पइन्ट होदों स' बेखौ नोंथांमोना मोजाङै नायना लाबानो जाबाय नैबे नाम्बार 6आव ओरैबायदि बुंदों नोंथांमोना जुदि हमना ला जोंनिया एग्जामा जाबाय नङा होमबा जोंहा 20आव जाबाय फेब्रुवारियाव एग्जाम बे जाबाय कनस्टेबल एभिइउबि मेसेन्जार एपिआरअ लानानै बेनिफ्राय 27आव मोनसे एग्जाम दंबावो बेनो जाबाय एआइएसएफ दंबावो नङा होमबा 154 भेकेन्सिस दङमोन दा बिथांमोनाबो एग्जामा जासिगोन दा बे गासैखौबो 9000नि एग्जामा जाखांजोबनानै जेब्लानोखि फाइनाल रिजाल्ट होगोननो अब्ला नोंथांमोना जुदि माबाफोर सन्देह एबा सासपेक्ट दङबा जे नोंहा काटअफआव फैयासै एबा फाइनाल मेरिट लिस्टआव फैयासै अब्ला नोंथांमोना एनि डाउट दङब्ला स' नोंथांमोना मा मोनसे अपरचुनिटि एबा मोनसे चान्स एबा स्कप मोनगोन बेनो जाबाय भेरिफाइ खालामनायनि नोंनि रिजाल्टखौ आरो बे रिजाल्टखौ माब्ला खालामनांगौनो जेब्ला फाइनाल लिस्टआ नैबे मेरिट लिस्टआ ओंखारगोन ना अब्ला 45 डेजनि गेजेराव नोंथांमोना रिभिउ खालामनो हानायनि अपसन मोनगोन आरो बै रिभिउआव नोंथांमोना गासैबो नोंनि डाटाखौ मोनगोन होनना बुंदों बेनिफ्राय भिडिअ फुटेजबो दङ आरो जे जोंहा फट' लायोना फट' लानाय भिडिअ लानाय जोंहा सिसिटिभि थाजोबो रिलियाव दा बेखौ नोङो गासैखौबो नायफिनजोबनो हानायनि अपसनखौ मोनगोन होनना बुंदों दा बेनो जाबाय 45 डेजनि गेजेराव नोंथांमोना एसएलपिआरबिनि गेजेरजों माखासे प्रसेसनि गेजेरजों थांनो हागोन बे अपसनाव आरो बिनि थाखाय एक्सट्रा पे खालामनांगोन नोंथांमोना फिसा एमाउन्ट आरोना एसेल' एमाउन्ट फिसा पे खालामनानै सेपारेट नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हानायनि अपसनखौ मोनगोन होनना बुंदों आरो बेनो जाबाय उइथिन 45 डेजनि गेजेराव जेब्लानोखि पाब्लिश खालामगोन रिजाल्टखौ नोंथांमोननिखौ फाइनाल मेरिट लिस्टखौ अब्ला नोंथांमोना चेक खालामफिननो हाजोबगोन एबा रिचेक खालामनो हागोन नोंनि गासैबो डाटाखौनो नोङो खारनायाव बेसेबां मोन्दोंमोन एग्जामाव बेसेबां मोन्दोंमोन आरो लोगोसे रानिंआव एबा हमना ला जायखिजाया बिथिङाव आरोना बेसेबां मोन्दोंमोन बे अभारअल गासैबो डिटेल्सखौ नोङो दिहुननानै लाफिनजोबनो हागोन होननानै बुंदों आरो दा बेखिनिसिम लोगोफोर बे खामानिखौ नोंथांमोना मावना लाथार जुदि नोंथाङा माबा मोनसे फिसा मार्क्स एबा फिसा नोंथांमोना नाम्बारनि थाखाय थालांदोंब्ला एबा नोंहा सासपेक्ट दङब्ला जे आंनिया फैथारनांगौ होननानै अब्ला नोंथांमोना चान्सखौ मोनफिनगोन दा बेनिसिम लोगोफोरा आपडेटआ स' नोंथांमोना बे नटिफिकेसन्सखौहाय डाउनलड खालामना ला आङो डिसक्रिपसनाव होखाजोब्बाय आरो बोरैहाय नायनांगौ बेखौ जेब्लानोखि आपडेट होगोन अब्ला जोङो लाना फैगोन बेनिफ्राय नोंथांमोना फारि फारि नायनो हागोन आरो जाय नोंथांमोना आसाम पुलिस एसआइनि एग्जामखौ सोंदोंमोन बे एग्जामा कन्डाक्ट जागोन 24 एप्रिल फुङावहाय आरो दानि सोलिबाय थानाय रिलि एभिइउबि कनस्टेबलनि एग्जामाबो जागोन बेलासियाव 24 एप्रिलाव दा बेखायनो रेडि जादो जायफ्रा एसआइ एग्जाम लिरगोन आरो कामान्ड'नि एग्जामाबो जागोन एसआइनिया बे खालि जागोन 24 एप्रिलावनो एसआइजों लोगोसे जोंहा इउबि दङमोन इउबि एबि जमा जागोन आरो कामान्ड' रिलिया थाबैनो जासिगोन आरो बेखौहाय लागोन बादि होनगासिनो दङ इण्डियान आर्मिया होननानै दा बेसेबां सैथो जों फैबाय थानाय समावसो मिथिसिगोन बेखायनो नोंथांमोना आंनि चेनेलाव सम सम भिजिट खालामबाय था जाहाथे आपडेटखौ मोननो हायो दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन जाय नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनबाय लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामना होदो